BTC बायह्रायाव दङ आरो BTC बा BTR माला हाबगोनसो होनदों। केंद्रीय सरकार राज्य सरकार गृहमंत्री डांगरियाको आमी কৈছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাंगरियाको কৈছো যে অতি শীঘ্ৰে NIA কোর্ট CBI কোর্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে। ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय डिफेन बर' सारा Ndfb फोरनि जानानै डिआरनाब्ला सारनि जानानै गोख्रों सरकारनि सायाव बाथ्रा बुंनाय डिफेन बर' सारनि आगदा आखि अबेयाव दं साफ्रोमबो डिफेन बर' सारनि आगदा आखि सोरबा इंलिश रोंनाय सोरबा हिन्दी रोंनाय गुबुन गुबुन इन्डियानि राव रोंनाय जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों इन्डियानि प्रेसिडेन्टआ खोनाहैनाय इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जाहाथे खोनाहैनाय शान्ति सक्ति जानायनि उनाव Ndfbफ्रा मानो जोबथे साइलाव दं डिआरनाब्ला सारा मानो दिनैसिमबो उदां जायाखै नाथाय जों ससियेल मिडियायाव गावजों गाव थेरफाथिनाय गावजों गाव जुगुमलायनायावबा एक्सपार्ट नाथाय Ndfbनि जानानै आबसुआ गोसो जायोबा दिल्लीयाव सोमावग्लुंनो हानाय गोहो दं गोसो जायोबा आबसुआ दिल्लीयाव सोमावग्लुंनो हानाय गोहो दं जाय डिफेन बर' सारनि आगदा आखि जाहाथे डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो प्राइमारि आनसलिक साफ्रोमबो जाय गेदेरमाफ्रा इन्डियानि गेदेरमा आसामनि जाय गेदेरमाफ्रा जाहाथे Ndfbनि जोबथेसालियाव थानाय बर' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो बर'नि दल संगठननि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा Ndfबनि जानानै डिआरनाब्ला सारनि जानानै ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे इन्डियानि प्रेसिडेन्टआ खोनासंनो बायध'था जानाय इन्डियानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खोनासंनो बायध'था जानाय आसामनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खोनासंनो बायध'था जानाय जाहाथे बेबायदि गोख्रों ससियेल मिडियायाव जाय डिफेन बर' सारनि आगदा आखि साफ्रोमबो गेदेरमाफ्रा गोख्रों बाथ्रा बुंगोन होननानै आसा खालामो गोसो जायोबा Ndfबनि जानानै डिआरनाब्ला सारनि जानानै आबसुआ दिल्लीयाव सोमावग्लुंनो हायो। नोंथांमोनाथ' BTC बायह्रायाव दङ आरो BTC बा BTR माला हाबगोनसो होनदों दाबो हाबाखै नाथाय असे माने बर'नि सेन्टिमेन्टआ जोंनि बै नन BTC बायह्रायावसो दं जायफ्रा माने BTC बायह्रायाव बर'फोर गोबांथार दं जेरै बिश्वनाथ गफुर हलंगि बेहाय थानाय बर'फ्रा ओरैबायदि माने सेन्टिमेन्ट दं बर' हारिनि थाखाय नोंथांमोनहा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं दाबो गावनि राव हारिमु बेखौ बावाखै जोंनाव नाय नोङो जेनेबा नों BTC बा BTRनि आन्दारावनो बाक्साफोर डिस्ट्रिक्टआव गोबांथार न'खरफ्राव बर' रावखौ रायलायला आरो जोंनि क'क्राझार टाउनावबो दङ मोनसे फेमिलि बिसोर बिराद दुगा गावनि गथ'फोरखौ बर' राव फोरोंला एसामिससो रायलायो न'खरावनो बर'लेण्डनि केपिटेल होनो क'क्राझारखौ अब्लाबो माने मोनसे मोननै न'खर दङ बिसोर बिराद दुगा माने एसामिस रावसो फोरोङो गथ'फोरखौ बर' राव फोरोङा नाथाय नोंथांमोनहा BTC बा BTRनि बायह्रायाव थानानैबाबो दिनैहाय नोंथांमोनहा बर'नि हारिमु राव बेखौ फोथांनानै दं आरो दिनैहाय बे जंगल रिजर्ट बेनि लन्चिं प्रग्राम जादों गोबांथार माने मोसानाय खननाय रंजानाय सोलिगासिनो दं जानाय लोंनाय जादों बेनो जाहैबाय अरुणाचल आसाम बर्डार बेयो हलंगिनि साखाथि सनाजुलि होननाय जायगायावहाय बेबो BTC एरियायाव गोलैयोदां आंनि मथेबा आं मोजाङै मिथिया दानि बे BTRनि गोदान सिमा बाहाय गोलैगोन ना नाथाय जों दाबो मिथिया माला गोलैगोन हाबबायल' होनदों बिश्वनाथ गफुराबो BTRआव हाबबाय नाथाय माला हाबगोन दासिमबो जेबो माबायानो गैया जेखियानो जाया माने नोंथांमोनहा अब्लाबो माने दासिमबो बर'नि राव हारिमु गाराखै बर'नि सेन्टिमेन्टआ दं बाहाय फैदों आरो गोबांथार बर'फोरखौ लोगो मोनदों आङो फैनानै राइडआव फैदों ना आरो हेल्प खालामदों जोंना मैया मोनायाव गंसे गारिया जोंना लामायाव थाबथानानै दंमोन माने दालां गैया माने दैजोंसो बारस'नांगौ नालाय मोना नालाय मिन्थिया लिगा बे आसोल थांलाय फैनाय माने हाब्र'दों औ बेहाय ओमफ्राय जोंना गारिया थाबथानानै थादों हरसे ओमफ्राय जोंना नै जेसेबां बे सनाजुलि ओनसोल बा हलंगि ओनसोलनि दैमालु सेन्टारनि बर'फोर बिसोरो दहाय फुङाव JCB लानानै जोंनि गारिखौ माने बोखांना होदों आरो दा बेनि थाखाय जोङो दा गारिखौ माने सालायफिननो हाबाय बेनि थाखाय जेसेबांखि जोंनि बर' रायजो राजा बे जोंनि दैमालु सेन्टार बा हलंगि ओनसोलनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार माने साबायखर बावनाय जाबाय आरो आसा खालामबाय सोरबाफोर बेबायदिनो बर'फोर फैनानै खैफोद आफोद जायोबा नोंथांमोनहा बेबायदिनो हेफाजाब होबाय थागोन होननानै आरो मोजां सनाजुलि बे जेनेबा बे एरियायावथ' जोंनि बर'आनो नालाय बर'फोरजों बर' गामि गोबां दं बे सनाजुलि अरुणाचल बे जंगल रिजर्ट लाबोनाय माने जोंनि बर'फ्राबो डेभेलप जानाय गोबांथार मानसिफ्रा बाहाय खामानि मोनगोन आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बाहाय थाफैगोन आरो बेरायनो गाइड नांगौ जागोन
बेनि थाखायनो आङो खावलायो जोंनि बर' हारिनिफ्राय जोङो टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होनांगोन। टुरिजम डिपार्टमेन्टखौ इम्परटेन्ट होयोबा अट'मेटिकलि डेभेलपमेन्ट फैयो। बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा फैसाया बायह्रानिफ्राय लाबोनाय जाबाय, जोंनावनो थालांबाय। सोरबा टुरिस्ट गाइड खालामना मोनजागोन, सोरबा हम स्टे खालामना मोनजागोन, आरो बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा जानो लोंनो नांगौ होनबा मैगं थाइगं बेदर फानना मोनजागोन, सोरबा टेक्सि ड्राइभार बा टेक्सि सालायनानै मोनजागोन, आरो गोबांथार बिदिनो हम स्टे बायदिसिना खालामनानै जोङो रांखान्थि खामायनो हागोन आरो। बेनि थाखायनो जोङो टुरिजमखौ इम्परटेन्ट होनांगोन। जोंनि जेसेबांखि बड'लेण्ड बा बिटिआरआनो जा बा जेसेबां जोंनि बे बर'नि ओनसोल, जेरै जों बिराद लाखि, मानो होनब्ला जोङो भुटान बर्डारनि सेराव, अरुणाचल बर्डारनि सेराव जोंनि बर'फ्रा। बेनि थाखाय आं खावलायो जोंनि इन्टेलेक्सुवेल एबा जोंनि बर'फोरनि हादुंगिरि होनोना जेनेबा ना खुंगिरि बिथांमोनहा जाहाथे टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होयो, जाहाथे जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो मोजाङै मोजां डेभेलप खालामो। इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप नङाबा बायह्रानिफ्राय मानसि फैया। इनफ्रास्ट्राक्चार मानि लामाया मोजां जानांगोन, बेनिफ्राय थानायनि थाखाय सुबिदा जानांगोन, बेनिफ्राय जानाय लोंनाय गासिबो जोंनि बर' कालसारनि बेखौ मोनजोबनांगोन। आजिखालि मानि बाबाय एखे मानि जानायखौ, दिल्ली बम्बाइ बा फरेन कान्ट्रिनि बिसोरो ट्राइबेलनि जानायफोरखौ लुगैयो, गुबुन हारिनि जानाय लोंनाय। बेनि थाखायनो जोङो मानि वार्कशप बा सेमिनार्स लानांगोन गामि गामि थांनानै, मारैहाय टुरिस्टफोरखौ जोङो मानि वेलकाम खालामनांगोन, माबायदि रायज्लायनांगोन। जानानै लोंनानै दमखि होलाबायनानै जानाय नङा आरो। ओंखायनो गोबांथार जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला जोङो टुरिजम बे मानि डिपार्टमेन्ट बा टुरिजम फरायनाय ना, टुरिजम मेनेजमेन्ट बे फरायनायखौ जोङो लानांगोन। अब्लासो जोङो गुबुन हादर बा इन्टारनेसनेल बा नेसनेल ना, गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जों जाहाथे मोजां रोखोमै जोङो बरायनो हायो ना, मोजां रोखोमै जाहोनो लोंहोनो हायो बा बेरायहोनो हायो। अब्लासो मानि आरो लाबावगोन बिसोरो, उमुक जायगायाव थां, ओरै उमुक जायगानि मानसिफ्रा मानि बिराद मोजां हस्पिटेलिटिया, आरो जानाय लोंनाया बिराद गोथाव, जायगाफ्रा समायना, बाहाय जेबो रेप केस जाया ना, सिखाव खावनाय जाया, नांलायनाय जाया, धमकि होनाय जाया, बेफोरबायदि आरो। मानि जों सोलोंनांगोन टुरिजमखौ जोङो लाबोनोबा, डेभेलप खालामनोबा जोङो सिखाव खावनाय थानाय जानो नाङा, बुलाय सोलाय जानाय नङा, धमकि होनाय बेफोरबायदि थानो नाङा आरो। बेयावनो गेजेराव मोनसे सोंथिखौ जोङो सोंनो लुबैदों। नोंथाङा बर' आसामिसनि खोथाबो बुंदों, बेनि सायाव गोबां दैदेनगिरिफ्रानो माने बर' रावाव फरायनांगौ, बर' रावाव सोनांगौ, नाथाय बे गावनि गथ'फोरखौ गथ' गथायफोरखौहाय बर' रावाव सोआलासिनो गुबुन आसामिस मिडियामफ्राव सोयो, बेफोरनि सायाव मा बुंनो सानो? आङो बुङो दा जेनेबा ग्लबेलाइजेसन ना, जोंनि दुनिया दा ग्लबेलाइजेसन जाबाय। गोदोबा मानि लिमिटेड बाउन्ड्रिमोन। दा आं सानो जों बिराद स्मार्ट जानांगौ। जोंनि इण्डियाआव गोबांथार रोखोमनि हारि दङ, राव दङ, गावजों गावनो नाख्रेबलायनाय। जायनि हारिया फरायनायाव गैया, रांखान्थियाव गैया, राजखान्थियाव गैया, बेखौ नाख्रेबो।